Hello everyone, नोंथांमोनखानि गोदान मोनसे भिडिअ गासिबो फिनखौसो फरायनो थालायबाय थ' दायो आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरोना नै दायो आङो फांसनाव दंफैयो आरोना थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो आरो भिडिअखौ मोजां नुयोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो दायो जोङो मोसानाय नायनो फैदों आरोना थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दायो नै मोसानाय बादायलायनाय होगासिनो दायो भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर आं देखायलांबाय थानोसै Hello guys, मोनबाय नै लाइटजों लाइट मालाय मोनबाय नै लाइट गोजा आइनो बखिबाय दोङो लाइटजों लाइट मालाय माबायावबो माथो मानसियानो गैया फांसन मिटिंफोर गैयाबाबो लामाया इदि सांगानांगौमोन मानसियानो गैया दख' नामा इ मानसि गैयानो नाहरनाय नै इखिबो थांजायो नै ओइ नै गेटआ इखिबो थांजायो ओइ मा ओंखाम जाग्रा ए ओइनो नै गेट मोनबाय खुंगा 30 इदि नांलाय 30 बोसोर आरियानो नै गाइस हाबबायानो आरो जों ब्लं हाबसै ब्लं ओइखौ सिनाय हानाय नुबाय आं बैयो माबा बड'फायाव दान्स लानाया दतला इयो माखानिया ए ओइनो हाबबायानो दे ओइनो इखि ओंखाम जाग्रा नै दखानफोरा बुंनोसो जोङो फैनायबानो जागौमोन दखानखौ ना दखानानो गैथारानो ओइ साथि ख्रि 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 लगायदो बयाना हरसै ओमफ्राय जों ताल जिथु ताल एबा लय बेवहाय जोङो 10 नाम्बार लागोन बेनि उनाव जों आरो लाबावगोन गाननाय जोमनाय ड्रेस बेवहायबो 10 नाम्बार बेनि उनाव जों मानसिया साबदों गाइस